खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog YouTube channel थामखौ फिन खेबसे बरबावबाय सोबाय मानसिया भगवाननि महर लान सोनाफोर दामगै बे ब्लगखौ फुरा जोंसनाय लांबाय जाबाय हानि माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो इनिफ्राय सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय आरोना सिगां बुंखानाय जाबाय बेल आइकनखौबो टिं दाबायनानै गालांबानो जाबाय आरोना ओमफ्राय मा होनो मेगनानो दासिमबो साफा जायाखै बुथेदे जानानै दङ उन्दुब्रेदों माने थाब उन्दुआखै सिनेमा नायनानै भिडिअ नायनानै साबधान जानायनानै नोंथांमोननि भिडिअ नायनानैहाय थाब उन्दुनाय जायाखै आङो ओमफ्राय नै दा एकदम हाखवा सिखारबाय सिगांनो मोनसे ब्लगआव पेकिं खालामनाय देखायखादोंमोन ना स' ओंखारलांसै रेडि जालायबाय आरोना फुं नालाय बारा जेबो गैया जानो थाखाय नै मेगिल' एवबाय मेगि पेकेट नै बेखौनो जाला जालि ब्लड आयै ओमफ्राय फिसाफ्राबो सिखारनानै ओमफ्राय नै रेडि दोनदों नालाय आङो गानदो होननानै बिनानावखौ गानहोबाय गस्ला गानहोबाय आफा जाबाय आयै दादाजों गानदों मा दादाजों गानदों बिमाया ओमफ्राय फायखानायावसो ब्लड बावनांसिगोन दे नोंबो गाननानै थादो बाबा दे मुस्रियाबो ओमफ्राय फिसाला थिखोनाय दे आं चटजालायाव थांनानै फैनो ओइ नै गानदो नोंहाबो बालाब गासै अखाबो हानानै थांबाय आरोना खिन्थु थेंक गड कि गारबायबो बेस्रा थाबनो आधा घन्टासो हाबायदां अबा थांबा बेनो थाङाबा बेनो बिमा जिबन दा फिसाफोरखौ बाथुम बाथामावनो सेल देलायबाबो लाब गैया देलायबाबो लाब गैया रेडि आरो फैलाय बाबा ओमफ्राय आंनासो फिसाया फुरा बेगफोरखौ बाजोब्बाय आरोना नै आंहा बेगानो लालायनाङासै हस्टेलाव थांनांगोन बायदि नुथारबाय नामा नों गावखौनो गाव बिनानावनि गस्ला गावनि गस्ला आंनिया एसेल' आरोना दा रिक्सा मोनगोन ना मोना खाफालाबो एसे गेद्दासो थांनोसै ओमफ्राय नोंथांमोना सोरबा आंखौ आगैमोना आब'मोना लिपस्टिकबा मोजां नुयो आब' होननायखायनो एसे लागायथारबाय आङो Nani yang tangan deh, tangan, बिदाया थाङा होनबाथाय जि दाय जायो थाङो नामा थ' गारनो हाया मालाय बिदानि खिथु मालाय बिदानो होनबाथाय एकदम दों आरो बिगिनावसो सेन्देल बिबावदों नोङो फायदा उथायदोंना नोङो बुलेट बोरायखौबो खोबनानै दोनखाबाय आंहा नोंमारगौ लिल्लाला रिक्सा गैमारा जोंनि थाखायनो ससे थाबायलांसै बैयाव मोनगोन ना मोना थाबायैनो नै फिसालानि स्कुल मोनफैलायबाय आरोना जों रिक्साखौनो मोनाखै ओमफ्राय नै आंजों आखाइ हमा मालाय बिदाजों आखाइ हमोनो फैदो बामसै बामजायाबो माजायाबो बदै फ्लाइटआनो आंना मिस जासिगोन खदमथला मोनहांआवसो रिक्सा मोनबायना अब्लाबो गाखोबाय जोङो ओमफ्राय खदमथलायावनो नेबाबो मोनोमोन गारिया थावबाबो एखमबा सिट मोननाय मोनि थायोना स्टेन्डआव थांथारबा मोजां जायो नालाय ओंखायनो गाखोबाय आरोना जोङो माथो होनबावनो नै ओमफ्राय लामा नाहर थांदोंमोन सिदोमा आरो जायगाफोरा आं माने दहायो रायलाय माबा भिडिअखौ खालामासै आं दा भइससो होनाय जाबाय गाज्रि मोननो नांला ओमफ्राय जोङो थाङैनो लामा ससेयावनो मोनदों आरोना गारिखौबो ओमफ्राय नै गेम जिरायबाय लास्टनि सिटआवसो थोन नालाय जोंजों मानसिफ्रा जिरायफानो बागोन नालाय लास्टनि सिटआव खालि माने गारियानो नै एसे खालियानोमोन अखाबो हादों आरोना एसे थान्दामोन ओमफ्राय मा होनना बुंनो लामायावनो बायनानै लाखानाय ओरैबायदि आजादि टेनसन फ्रि जाबाय आंनि फिसाफ्रा आरोना लास्ट सिटआव खुनु नाथ्रोद गैया रावबो मालाय गैया आजादि ल'खानायसै हंलेले जालायो जानाया ओमफ्राय जाखां लोंखां ओमफ्राय नै बिदाजोंसो गेम बामजाबावलायो आरोना बिमाजों बामजाया जाहैदों खोरखि खाथियाव नालाय बिमाया फ्रि ओमफ्राय बामनो गदों आरो नालाय बिदाजोंसो गेमनो ओमफ्राय खेला दुला दसे उनाव गोदो उन्दुलांबाय बिदायाबो उन्दुलांबाय बिनानाव उन्दुलांबाय मोनहांआवसो उन्दुलांदों खिन्थु बेबादिनो बिसिना फाइनालि जन्मभूमि माबायाव ओंखारबाय आरोना दखानावबो हाबबाय एसे जाबाय लोंबाय जानायखौ देखायलायासै जायाबा इदि बहा थांनो नामा गारियावबो गारिसे जाबोनाय ओंखारस्लाबमोनैबो जानाय लाबायबो जाबायबो सोरबा गोदान हाबनाय दं खोमा लामाखौ एसे देखायलांसै आङो ओमफ्राय नाङा सना बेनिफ्राय सिगांनि ब्लगसावबो देखायखादोंमोन आङो जाय मिथियो बेनोथ' मा खिथाबावनो बिजनिखौबोथ' फैयो बिजनिनिफ्राय 2.5 किल'मिटारसो जायो आरोना आरो जाय मिथिया खिथाबाय आरोना बिजनिनिफ्राय गावस्रानानै फैनो रोंबा बे मोनसेल' लामा आरोना बेनो ब्लं थांगोन बेनो साइटेनगुरि गामिनि फोथार जायो आरोना जोंनिनो खाथि जाबाय नालाय ओमफ्राय फोथारा एसे गिदिर आरोखि ना ओमफ्राय गोदो पुलिस खारहांबा बेयावनो खारफैलायोमोन आरोना फोथार गुवाराव खानसै ओमफ्राय नै मोनबाय जोंनाबो दङ
न' मोननायनि सिगां जोंनाबो आल्लाहु आकबरफोरनिखौ एसे मोनग्रोयो नै बिसोरनो आं आगोलावबो न'नि थुब्रियाव लालेपाराव थांबा होनखादोंना बिसोरो मालाय लामा सेर सेरावसो थानाय जाखायो जोंनाबो नै लामा सेर सरब सेर सेरावसो साफा जाजोब्बाय अब्लाबो दा नुनायाव साफा नुजोबो बिसोरखौबो नै बियो फिसा मस्जिद दं आरो नै ओमफ्राय नै बियो बर' सेरावनो थाफैदों ओमफ्राय ओरैहाय आरो बिसोरबाव मिक्स दङ बे जराव आरोना ओमफ्राय आरो नैबेबो बर' सासे दादिमोन मादैमोननि आरो बेनि सेरावनो आल्लाह ओमफ्राय ओरैहाय दङ बाङालिफोर एसे आरोना मिक्स लगाय लथाय ओरैफोर बाङालिफोर बे सिदा लामायानो जोंनिखौ मोनहैनोसै लाय एसे देखायबाय आरो दे गाज्रि दामोनसै आरो ओरै दंबावो नै बर' बाङालि मिक्स ओमफ्राय ओरै दङ बर' न'खरसे आब'मोननि आरो ओरै दङ बाङालि इसोरबो बाङालि ना हारसामोनथाय बावबाय ओमफ्राय आरो नैबे दङ बर' नार्जारि देरा आरो नैबे जाबाय बाङालि आरो बै जाबाय बर' नायथाव आरोना खिथानो मोजांथार आरो ओरै जालायबाय बाङालि आरो ओरै जालायबाय आल्लाह आरो नैबे फारसेथिं जालायबाय बर' थाङै थाङै नैबे न'खरसेयाबो बर' सासे आदा आर्मि ओमफ्राय नै ओरैहाय बर' जाजोब्बाय आरो ओरै एसे जोंनि न' नांसै नालाय आरो बेनि सेरावनो दंबावो ओरै बाङालिफोर ओमफ्राय नैखौ मोननाय लोगो लोगो बाङालि बर' बाङालि गारबोनानै नैबे हयसे ओइ इफाले माबेयाव लब एसे हाबबानो जोङो मोनलायबाय आगोलावबो खिथाखाबाय जोंनि मोननायनि सिगाङावनो दङ साब सेन्टार आरोना नै बियो टेनसन गैया लोमजाबा साजाबा नै बियो हयसे जोंना मोनलायबाय नै जाब्राया गोबाय देराया मोनफैलायबाय थ' चल' आइ मानो अबाव फैखो ओरैबायदि हा खोनाय हाब्रुमोन नालाय अन्थाइ होबाय नै बेस्राफोर दा बिलाइजों अन्थाइजों लाब्रा डेन्स फैस्लाबनो मोनि अन्थाइ अनथि खुहैनाय नै नानि नों मायाव गेलेबावनो फोथारानो दै गोजा थ' आबादथिलिया मा मा दङ नायखानांगोन मानो होनबा थांनाय समाव गोनांथि जागोन ना भेन्दि दङ हनै थायगासिनो सबाय बिमाया लिल्लौ फिल्लौ मैथाबो लिल्लौ फिल्लौ नोंहालाय मा जालायबाय आं फिसाफ्रा थ' सनाफोर थ' जो बेयाव फैबाय आजादि एकदम बाबा मालायनि दाउ अमायाव नांहैगोन हामा प्लिज थ' ओइ नै आबिया गाबज्रिबाय थ' ओइ नै गेगां जालांलायथारबाय बाबारे बाब गेगाय जालांलायथारनायखौ नुवाखै थ' ओइ नै आसोला बिमा बुरैया गस्ला गैबावासो था औवानि जुनैनो माने नै लाजाया आरोना बेस्रा सानैखौसो सिब्बाय बासिया गोदोनायनि थादो होननाय जानोसै ओरैबायदि आसिबार सिबनांगौ हौवाया ओमफ्राय जोंनि नङा बै न' सेरनि आबौमोननिसो बाबा आथु सुबाय फिफिदो बिराद फिस्ला दं रुंसारि आफा खुलुमबाय आफा आरो मा हा आयु माला टिभिया बिथिंसो थाफैबाय बोरै बगलायालाय गेमल' फैखाबाय आंनि फिसाफ्रा नायदो फैदो टिभिया दखल ओमफ्राय बिबैना मा ओंख्रि संदों नायहैनो आं र' रोखायाव थांखांबाय सिंग्रा लाबोदोंमोन जागोन ना जाया थाइजौ ओमफ्राय आंहा मा होनो आब'मोनथाय ओइ माबा न'आव जों जानो होननानै दाख्लै हाननायाव लादोंमोन नालाय गोथांसो एसे थाइब्रैल' जाबानो जाबाय बे ड्रागनाखि जाजाथारोना गोदाव सोराव
फंबाय लोगो फंबाय खेथि खालामो बायनो बिनो ओमफ्राय बेखौनो दानहरनाय बायदि हरबाय बे फाफि गथ'खौ र' मोजां मोजां दङमोन जाहैदों एसे फानहैबायनो नै ओमफ्राय जोंना बिजनि सिंग्राया पेटिस सिंग्रासो मोनो आजिखालि नै क'क्राझाराव नागिरबाबो मोना आङो इमान गोथाव ओमफ्राय आंना उदैया जायगा गैला परथा जानानै फैदों नालाय ओमफ्राय ओंख्रिखौ खुसियासो होनदों आयै ओंख्रिया खुसियासो जायालै बाबु जानाय नङा मा बिलाय माजों एफा रोसि मालाय नोरसिंआरि बिलाइ होदों आयु खुसिया बुरजाथार रोसिया बारा जायाखैलै नङा मा बिलाइ जि मुलि संगिरिया सोर बिमाय रबिबार नालाय अफिसारना दिनै डिउटि गैया अफिसार संनाय लाब जासिगोनहाय खुसिया मोनजानानै ओमफ्राय गावसिना हायानो माजे हाइ प्रेसार जानो नागिरो आरो खुसियासो बेबस्था लानानै जाबावदों वा ओमफ्राय अमायालाय हा सुवाखैनो माबायदि मानसि ओमफ्राय ओरै दालि रुनोसै आंनो बाया मोजोबा आइदै बाबुखौबो खुसिया जागोन सानदोंमोन नालाय जाया इयो खुसियाखौनो जानो बायो आरो नाखौ मा फाजासो जायो गथ'नि जातफोर लाबोखानाय जायो जाया साननानैनो नोंस्रा सोंहरनानै एवनो हायामोन आंखौ बिदि बाखांखांनो बायना दासिमनिफ्राय फैनानै ओरैनोबा एवनोसै आं आलु होनानै आलुसो गोसोखांबावबाय नामा जेरावखि जाया एसे रुनानै लानोसै माबाया बिमाया दल दाबनानै देखायदों नालाय होबाय सानै मानसिया मोसादों नानि रेडि खालामनानै लाबाय आं नै आलु होगोन बिगुर जिन्दा जिन्दा नियम गैला सारायाबो जानबाय नै दुंबायानो होनजासै गरम मोनबाय दासो जोंहानो राजायानो जाया जाहैबाय नालाय ओंखायनो संबाय आङो सनाफोर संनाय खावनायाथ' सोलिबाय थागोन ओमफ्राय येस फाइनालि आं बिजनियावनो दंफैयो मिथिया प्रग्रामा सानबेसे बयबो बिथांखौ लोगो मोननांगौनि खोथा दङ नालाय मोनथिथ'वा ओमफ्राय माने आंना खामानिया बेयाव दङ बारा गोबावनि प्रग्राम नङा बेनि खामानिया जोबबाथाय बयबो बिथांखौ लोगो मोननाय टाइम जाबाथाय न'आव थांनोसै आरोना दा मिथिया सानबेसे दंथ'यो बयबो बिथांखौ लोगो मोननाय टाइम जासान्दि आं बेयावनो थाथ'गोन खामानिया मावग्रोनोसै आरो बेयाव लानायखौ दा जानाय लोंनायाथ' सोलिबाय थाखासिगोन आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला दोखो मेंबायबो सौफैनानै दुमफ्ला उन्दुनानै थानो नागारै नुवाखै मादै संनानै जानांगौ ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय लामानिसो बांसिन शेयार खालामबाय आङो जेबो देखायनो हायाखै नालाय बाय जायफोरा बेखिनि आंनि भिडिअखौ फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ ओमफ्राय बिजनेसनि सोरबाफोर आंनि लोगोफोर दङबा लोगो मोनबाथाय रायज्लायबानो जाबाय थाइबानो चक्लेटल' होन होमबानो आं मिथिखासिगोन आरो आंनि भिडिअ नायगिरि होननानै स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय